खुलुमबाय बैसागुनि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। गिबियावनो हाजो गाखोनाय बोथोर लोंनानै जानानै बिराद गारि सालायो, थाल लालायबानो जाबाय बयबो। बेनो आंनि रिक्वेस्टआ आंनि जिबि ब्लग फेमिलि आरो रायजो राजाफोरनिसिम। दिनै सावरायनो लादों गावबागाव टपिकखौथ' गारजाया, जेखि बेस्थ' थाया मानो। दाहायबा आं मा बेस्थ' जायो, ओंखायनो दिनै आरो नै बर्थमानावहाय गावबागाव टपिक भिडिअ होनायखौ सिगां एडभान्स मावग्रोनोसै आरो। दा दिनै चन्दन ब्रह्मआ UPPL आव जयनिं जानानै माखौ समयनि दाबि होनदों, ससे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायग्रोनानै लाग्रोदो। बेखायनो आं बुंदों जे NDA दिनै UPPL नि केन्डिडेट एबा बिजाथिखौ समर्थन होदों, बे बिराद जोंनि थाखाय गिदिर खोथा। बेखौ जों मोनसे अपरचुनिटि, गल्डेन अपरचुनिटि हिसाबै जों लानांगौ। प्रेक्टिकेला बे, आरो ओंखायनो बुंदों आङो समयनि दाबि, जों समखौ बुजिनांगोन। थेंक इउ। गतिके बुंलायनाय, नांलायनाय, रायनाय, बांसावनाय बे मायाव खामानियाव नाङो? बेखौथ' खामानिनि जिनिस नङा। गतिके नांलायनाय, खमलायनाय, गाज्रि मुं सोलायनाय बेफोरखौ जों बावनांसिगौ। आरो जों माखौ जोंनि जेनेरेसननो जों मा फोरोंनो लुबैदों, जोंनि गथ' गथायनो, फंबाय बिनानावनो जों मा फोरोंनो नागिरदों? जोंनि फंबाय बिनानावखौ जुदि मानसि खालामनांगौ, गोजौआव लांनांगौ, बिसोरनि साननाय हनाय बेबहार पाथियाबोथ' थिग जानांगोन। होमब्ला जों जुदि सिनियर जानानै गाज्रि गाज्रि खोथा, नांलायनाय खमलायनाय, जोंनि बर' रावाव जेखौ गालखाब गैयै होनना बुङो, बेथ' समायलाना दिनैनि दिनाव। बेखौ नांथारला। जोंनो खौसेथि, अनलायनाय, जोंनो बेखौसो नांगौ। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं। चन्दन ब्रह्म बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नोंथांमोना नुखाबाय। मेन खोथाया जाहैबाय, बिथाङा बुंदों समयनि दाबि, NDA नि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनायाबो समयनि दाबि, गाव UPPL आव हाबनायाबो समयनि दाबि, आरो गावजों गाव बखिलायनाय, मुं सुलायनाय, गालखाब गैयै खोथा बुंलायनाय बेबो समयनि दाबि। होमब्लालाय नोंथाङा थांग्रा चन्दन ब्रह्म बिथाङा मोनसे खामानि मावनांगौ। फेरेंगा सार, राकेश सार, रुंगुल बर' बिथांमोननि खुगाखौ मुथुग्रोनांगौ। बिसिनिफ्रायसो गालखाब गैयै खोथाफ्रा ओंखारबोयो। सिदा खोथाखा। चन्दन ब्रह्म सार, हब मन्त्रि, हब लिडार सार, नोंथाङा डाइरेक्ट बिथांमोननि खुगाखौ माथुग्रोबानो जाबाय बुजायनानै। NDA नि बिजाथिखौ सापर्ट खालामनानै देरहाहोनांगौआ दिनैनि समाव समयनि दाबि। BJP सेन्ट्रेलाव, स्टेटआवबो BJP, BTC आवबो हाबफैबाय। बिनि थाखायनोथ' BJP सरखारनिफ्रायनोथ' फैनानै दिनै हालाय हाफाय। बिथांमोनजोंनो पावारा लांजादों। बिथांमोनानो क्रर BTC नि फैसाखौ लुथिनानै लांदों। बिथांमोन BJP आनो होख्राम पलिसि बानायनानै बर'फोरखौ नैबे समाव माखासे बर'फोरल' नंला, ट्राइबेलफोरखौ गावनि मोननांगौ जे स्टेटास आरो प्रिभिलेजेसफोर बिनिफ्राय डिप्राइभ खालामग्राया BJP आनो, आरो बेखौ लाय होनांगौआ दिनै समयनि दाबिलायनो। बारग' हब मन्त्रि बिथाङा बुंदों। मा राव जाखो बे? सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो जाला, जों मावनो हाला माखासे BTR नि दफाफोरखौ होननानै स्टिकआ BJP निफ्रायनो फैगासिनो, आरो बे BJP खौ दिनै सापर्ट खालामनाया समयनि दाबिनो। मा फाग्ला रावलै बियो? ट्राइबेल इउनिभारसिटि, NIT आरो थुलुंगाफुरियाव कालचारेल कमप्लेक्स, बेखौ जोङो मावनो हानाय नंला होननानै स्टिक फैनायाबो सेन्ट्रेलनिफ्रायनो, BJP सरखारनिफ्रायनो। आरो दिनै
लकसभा इलेक्शनाव बे एनडिए केन्डिडेटखौ सापर्ट होनाया समयनि दाबि। सानना नायदो रायजो राजाफोर। नंगौ, होख्रां होसि जाहोनाय, कलेजफोरखौ नाटक खालामनाय, पावार लांफिननाय बिजेपियानो लांदों नङा होमबा? आसाम स्टेटआनो लांदों। लेखाफ्रा सेन्ट्रेलनिफ्राय फैदों बिजेपियानो नङा होमबा? बेफोरबादि लांजासेयावबो जों कनसियास जायाब्ला, बेखौसो जुदि समयनि दाबि होनबायब्ला हब लिडारा, बारग' हब मन्थ्रिया माथो खोथा दंबावोमोनलै? भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबसै। एन्सारखौ नोंथांमोना हरबानो जाबाय कमेन्ट्सनि गेजेरजों। बेनिफ्राय आंनि बादिब्ला बे गासैबो दुर्नितिखौ बोखारनानै जोङो जोंनि क्षमताखौ लानांगौसो ग्रोम ग्रोमै। बबे मालाय एनडिएखौ सापर्ट खालामनायालाय मा समयनि दाबि जाबाय। भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।